गुबुन हारिफ्रा मा होनो मिथिगौ? हाग्रामा सरखार टिके आसोल। हेलौ, आंनि एमबि ब्लग्सआवहाय गासैखौबो नायगिरि बिथांमोनखौहाय वेलकाम। आरो आङो बुंनो नागिरदों मा, जोंनि सिगांनि जानानै थांनाय CM बिथाङा बिराद इन्टारटेनमेन्टबो ना। बिथांनो नांगौनो लाइसेन्स नांगौ। কালি এতিয়া লাইচেন্সটো ইলেকশ্যনত ঠিক 2 মাহ মান 1 মাহ মান আগত পাব পাৰিম মই ইয়াত আগত নিদিব মোক এতিয়া কি লাইসেন্স পাইছে স্যার? এতিয়া লাইচেন্স পাইছে মই গোটেই BTC এৰিয়াত ঘূৰি পেলাই মিটিং কৰিবৰ কাৰণে, কিন্তু কালি এতিয়া লাইচেন্স পোৱা নাই। অক্টোবৰতে পাৰ্টি ঘোষণা কৰিব নেকি আপোনালোকৰ? হা BPF অক্টোবৰতে পাৰ্টি ঘোষণা কৰিব নেকি? BPF অক্টোবৰত সেই মাছ কেটাৰিঙত পাৰ্টি মানে কেণ্ডিডেট ঘোষণা কৰিব BPF। গালি দিয়া যদি লাইসেন্স পায় প্ৰথম গালি কাক দিব? এইটোতো জানেই আপোনালোকে। दा दाबो मोनथ'वाखैनो। जेब्लानाखि टाइम फैगोन अब्ला लाइसेन्सखौ मोनगोन। बेबो हाग्रामा सार, लाइसेन्सखौ अबाहाय मोनो आंनोबो खोन्थाब्रा, आंनोबो नांगौ। आं माखासे मानसिखौ ओरैबायदि बखिनो गोसो जागासिनो दङ। बखिनांगौआ माबा जानानै फैदों होनबा, दानि जा सोलिबाय थानाय सरखार दा बिसोर बिथांमोना जानानै थांगासिनो दङ, गैखाया, जागासिनो दङ, सावरायगासिनो दङ, जागोन, खालामगासिनो दङ। नाथाय दिनैसिम बर' खालि जागासिनो दं, सावरायगासिनो दं, खालामगासिनो दङ। नाथाय दिनैसिम मोगथां महराव दासिम नुजाफैनो हायाखै माने। खामानिखौ मावनानै जाखांब्लासो उमुखखौ जोङो मावखांबाय, बे खोथाखौ बुंनांगौ। दिनैसिम मोनसेबो खामानियानो गैया, जेबो नोंसोर मावनो हायाखै। बे खोथाखौ नोंसोर मानो जागासिनो दं, जाहांगासिनो दङ, सावरायगासिनो दं। सावरायग्रोबाय थाब्रा नोंसोरो, सिगां मानो बुंग्रांलाय फालाय। सावरायबाय था। जेब्लानाखि नोंसिनि सावरायनाया जाफुंसार जायोब्ला नोंसोर फोरमायदो, मिडिया लिंहरदो, फोरमायनानै होदो पाब्लिकफोरनोबो। जागासिनो दं, जाहांगासिनो दं, मावनो थांगासिनो दङ, सोलिहांगासिनो दङ, रायफुगासिनो दङ। हाग्रामा सार, बखिनाय लाइसेन्स मोनोब्ला आंनोबो एसे खबर हर। माखासे मानसिखौ आं बिराद बखिनो गोसो जादों। आफसोस बखिनो हायाखै। लाइसेन्स मोनबा आंबो बखिफागोन। लाइसेन्स मोनोब्ला आंनोबो खबर हर। मानो होनबा लाइसेन्सखौ आंनोबो नांगौ। माखासे मानसिखौ आङो बिराद बखिनोबो सानगासिनो दङ, नाथाय आंनावबो लाइसेन्स गैया बखिनायनि। आफसोस। आरो नोंथांमोना एसे जाना लाखादो थिगसेनो। जाखिनि सरखार सोलिगासिनो दङ, नोंथांमोना एसे मोजां जाना लाखादो। फैगासिनो दं समा, बयनावबो सों हारसाफोरनावहाय। सिगांनियानो बिराद मोजांमोन, बिसोर बयखौबो नायोमोन। दानिया आं बुंथ'ला। इलेक्सना फैगासिनो दं, दिनाबो थांगासिनो दं, बोथोराबो फैगासिनो दङ, सानाबो हाबलांगासिनो दङ। एबारथ' नोंसोर एफा गोबावनो आफसोस। जाखादो, दानि सोलिफुनाय थानाय समावनो जाखादो मोजांनो। बबे लाइनजों जानो हायो, बबे लाइनजों जानो हाया, मोजाङै जाखादो। खिन्थु पाब्लिकखौहाय जाम्बा दा बाहाय, जाम्बा दा खालाम। पाब्लिकखौ सैमा दा खालाम। जों पाब्लिकआसो नोंसोरखौहाय मोजां जायगायाव थिनहरदों, मोजां जायगायाव जिरायहोदों। मोजां जायगायाव जिरायनानैबो पाब्लिकखौ नायनो रोङा, खाना नामा नोंसोरलाय? आफसोस। आफसोस। गैला, सम फैगासिनो दङ, सम फैगासिनो दङ। आफसोस, गैला। सिमांनो मोगथां नुजाफैयो एखमबा एखमब्ला होननायसो जानोसै बे। जिबायदि थगायबायना पाब्लिकफोरखौहाय, थगायनायनि फिथाइखौ मोनजाफिनो होननाया बेनो।
आफसोस गुबुन हारिफ्रा मा होनो मिथिगौ हाग्रामा सरखार टिके आसोल UPPL गभर्नमेंट खालामनाय मारै दिसे UPPL गभर्नमेंट खालामनाय आफसोस मानो नोंसोरो पाब्लिकजों माने बिदि बुंजाखो पाब्लिकजोंनो नोंसोर माने बिदि बुंजाखो लाजिनाय मोनासै UPPL सरखार खालामनाय आफसोस सिमाना मोगथां जाखांफैयो गैला UPPL सरखार खालामनाय मालाय हाग्रामा सारा जेराव थाङो बावनो लैहोर लैहोर मानसि बुंनायखौल' नुसै दाना माथो सिमां नुखादो मोजांनो आरो नङाबा भगबानावहाय मोजांफोर बिखादो एबार खुनसेबाव आङो जिरायफिननो होननानै आफसोस